खमाव मोनोब्लाथ' पाब्लिकआबो मोजां मोनो बेनो आरो पेट्रल डिजेलजों लोगोसे गोबांथार दालि माइरं दाउदै दाउदैखौ सानना नाय दाउदैया ओरैबायदि माने दाम बारिदों प्लेटसेयाव सिगां जोंनिया प्लेटसेयाव 180 190 टाका बेफोरबायदियाव बायोमोन दा नोंथांमोना सानना नाय 210नि खमाव मोननाय नङा नोंथांमोना दाउदैखौ ओमफ्राय दालि बेफोरबायदियाथ' मथा मथि केजि 15 टाकासो बारिदों गोदै मोनदों स' आं मोनसे क्लिप जागोन पेट्रल डिजेलनि दाम बारिनायखौ लानानै पाब्लिकफोरा मा फोरमायथि होदों बा मा बुंदों आं मोनसे क्लिप जागोन आरो नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय एबा सरकारनि दायित्व जों माने बुंहरनांगोन गोबांथार बुंनांगोन थ' नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव बुंनांगौ नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय जे पेट्रल डिजेलनि दामा मानि थाखाय बारिदो आरो मा कारनाव बारिदो बेफोरबायदि नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव सोनालांदो बिदिब्ला जय बरानि दा बिसोरबो गावसोर लाबोनाय बायदि गावसोर लाब मोनजायाब्ला बिसोरबो माबोरै फाननो ना बेसो खिन्थु पाब्लिकनि थाखाय हेरेसमेन्ट जायो आरो बेफोरो मानो होनना बुङोब्ला खमाव मोनोब्लाथ' पाब्लिकआबो मोजां मोनो बेनो आरो खोथाया जाहैबाय पेट्रल आरो डिजेलानो मेन बे दाम बारायनाय लोगो लोगो गुबुन बय बुस्थुआबो दाम बारायो दा बेनि खेथ्रआवथ' बेखौनो बुंनांगोन जेसेबां खम मोनो एसेबां जों पाब्लिकनि थाखाय मोजां आरो दा बेबायदि दाम जुदि गासिबो बारायोबाथ' जों पाब्लिकआ हेरेसमेन्ट जाबाय थागोन आरो ना दा जोंनि सेलारिफोर बा सोरबा गभर्नमेन्ट जब मावग्राफोरनि दरमा बा प्राइभेट जब मावग्राफोरनि सेलारि बेफोरथ' खम दा बुस्थुफ्रा जुदि बेबायदि दाम बारायबाय थायोब्ला जोंनि बे प्राइभेट जब मावग्रा बा बे गभर्नमेन्ट जब मावग्राफ्रा बेफोरनि सेलारिफ्राबो बारायनांगोन बेनो आरो आंनि बुंनाय सरकारा बेखौ नोजोर होनांगौ सरकारा बेखौ नोजोर होनांगोन आरो हाँ ये तो अभी बढ़ा है रेट 3 रुपया एवरेज में 3 रुपया करके तीनों प्रोडक्ट में बढ़ा है डीजल पेट्रोल और एक्स्ट्रा प्रीमियम तीनों में तो ये तो गवर्नमेंट का कुछ होगा इसीलिए बढ़ा होगा रेट कहीं कुछ प्रॉब्लम चल रहा है देश में भी कुछ प्रॉब्लम चल रहा है उधर से तेल नहीं आ रहा खाड़ी से और देश का बजट भी ख़राब हो रहा है उसी से प्रधानमंत्री ने आग्रह भी किया है कि भैया आप लोग तेल कम यूज़ करो गाड़ी कम चलाओ जितना हो सके आप लोग ट्रेन में सफ़र करो बस में सफ़र करो इन्होंने इसलिए क्योंकि देश का आर्थिक अवस्था ख़राब होने का चांस है और ज़्यादा चांस हो जाएगा और भी ज़्यादा ख़राब हो जाएगा इसीलिए ये सब किया गया है